खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 6 एप्रिल बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाजोहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। जै जागोन, गोब्राब खामानिफोरखौ मावफुंजोबनो हागोन, जिउआव जाफुंसारनाय मोनगोन। बृष राशि। जार्लायाव गोग्लैगोन, साननायफोरा गासैबो उल्था जागोन, गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। मिथुन राशि। मानिबा जिंगा साग्लोबनो हागौ, बेले-बेजे साननाय सोमजिनानै गोसोखौ मेंनाय मोनगोन। कर्कट राशि। आनजादनि मोजां फिथाइ मोननो हागोन, नुजानाय खैफोदनिफ्राय बारग'नो हागोन, रंजा खुसि समखौ बारहोहरनो हागोन। सिंह राशि। माबा मोनसे मुवा जाफ्लांनानै सावस्रिया गाज्रि जानो हागौ, जाग्रा मुवा जानायाव गावखौनो साबधान खालामनांगोन। कन्या राशि। गोथार सान, फरायसाफोरा सोलोंथाइ बिथिङाव जौगानो हागोन, बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन। तुला राशि। खामानिफोरखौ बानाय मोनगोन, जेरैबो गोसोआव खोमसिया साग्लोबफैगोन, जिंगा सोमजिगोन। वृश्चिक राशि। मोजां सान, खामानिफोराव जाफुंसारनो हागोन, गोसोआव रंजानाय मोनगोन। धनु राशि। गोबाव समनि उनाव गोजाम लोगोखौ लोगो मोननो हागौ, गोजाम लोगोजों गोबां बाथ्रा सावरायनो खाबु मोनगोन। मकर राशि। नखराव गाज्रि थासारि सोमजिनो हागौ, नखरनि सुबुंफोरजों नांलाय खमलाय सोमजिगोन। कुम्भ राशि। माबा मोनसे बेसेन गोसा मुवा गोमा जानानै गोसोखौ गाज्रि मोनगोन, गोसोआव जोबोद उसुखुथु मोननो हागौ। मीन राशि। गुबुनजों गोरोन्थि बुजिलायनायफोरा जोबस्रांगोन, बयजोंबो गोरोबलायनानै थानो हागोन। गाहाम सान। दिनै सानसेनि राशि फरायथियाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।